हेल' लोगोफोरनो आं दा बे समाव दंफैयो एकदमबारे ओरै बावखुंग्रिनि खोला हाजो दांदुफुर अन्थाइ गुफुर हाजोआव थांनो होनना फैदों आरोना लोगोफोर। दा नै हाजो गुदियाव फार्स्ट स्टार्टिं गाखोजेननो नागिरबाय। बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय, हानायखिनि देखायलांनो सेस्था खालामसां। दा सौहैबा देखायबावगोन आङो। नै दा बे फार्स्ट स्टार्टिं गाखोजेनबाय आरोना। आं अन्थाइआव फैनो अन्थाइ सानिफ्राय दै बोहैदों बिराद बरिया बरिया। नोंथांमोना नायलांबाय था, आं देखायलांनो सेस्था खालामसै। स्टार्टिं गाखोजेननायावनो मोनबाय आरोना बे जायगाखौ। दै आजावगासिनो। गाहायथिंबो दङ, मानसिफ्रा बिराद दङ। गाखोगासिनो ना लोगोफोर। थाइसेयाव 9.5 जाबाय गाखोनाया। जरना साइडजोंबा बिराद थान्दा बेहाय। जायगाया गुसुथार जरनाखाय। गेजेर नांना बारफैबायलै लोगोफोर, मानसिफ्रा ओंखारलांबाय खावसे। नै बुरिया गाखोनो हालानो नेयै नेयै लाबोबाय आं। थैहांहां ओंखारथार नुवाखै। आंथ' जेबो मोनाखै गोलोमदोंबाबो, हांखौसो गाखोनो हाखायो। खिन्थु नै आंना हिनजावा मुथासेल'ना, बोलोआनो गैया नै गाखोनो हाला। मेंबाय। जोबनायाव देखायबावसै लोगोफोर। गोलाव दंबावो एसे, गेजेर नांना बारबाय। जाला नै जाला नालाय जाला हनै मेंनाया। बेनोलाय हाजो गाखोग्रा। बेनोलाय फुजा होग्रा दांदुफुर अन्थाइ गुफुर हाजो थिखिनियाव। जोंनि सिगां गाखोदों बिसोर बेसेबांबा बिमा फिसा। थेवबो जों लोगो मोनफैबाय। ओइजे हाय ना बलबम कयजन? 2 जन। किसे जो मनुष्य हाजोनि थालिरखौ नायदो नै लोगोफोर। हाजोनि थालिर बिफांनिया बिलाइया बिराद स्लिम स्लिम। बार गैयाना ओंखायनो स्लिम स्लिम। बार बारबासो जिब्राजोबो। गेजेर नांना बारफैबाय, मोनथारसै। ससेल'सै आरोना मोननो। गोलोमफ्रुजोब्बाय आरोना, होमबाबो मेङाखै। खारनो हाबावसो गोसोबा नै, पुरा खारनो हाबावो गोसो जायोबा। बेग लानाय ना जिनिसा दा गजोबगोन आरोना। लोगोफोर फाइनालि नै गोजौ समानाव मोनफैबाय। आं बाराव नोंथांमोन देखायलांनो नाजानोसै गोजौनिफ्राय भिउआ माबायदि। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। एकदमबारे जोबनायाव सौफैबाय आरोना। बिराद मानसिफोर दं दा नै नायलांदो। हाबबाय आरोना, बिराद मानसिफोर दङ नै। नायदो नै मानसिफोर बिराद फुजा होगासिनो आरोना। सबसे गोजौ थिखिनियाव आरोना बे दांदुफुर अन्थाइ गुफुर हाजो थिखिनियाव।
नायदो नै लोगोफोर एबाराव देखायलांनोसै आङो नै ओरै माबायदि भिउसफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय ओरै बिराद मानसिफोर दङ हनै अन्थाइ सायाव जिं जिङाव जों बर'फोरा एसे खम फैयो आरोना मानसिफ्रा बर'फोरा खम दङ बाहाय दङ दस्रा गुबुन जाथिफोर दङ बिरादनो साफा बिसोर दस्रा जाथि आरोना बर'फ्रा जों नुनायाव साथाम साब्रैसोल' नुदों जोङो नायदो एबाराव माबायदि भिउसा ओरैबायदि मोजां नुखायो सयथि बे अन्थाइ सायावनो दङ माबाया मा होनो सिजौआ अन्थाइ सायावनो रज'दों आरोना नाहरदो एबाराव हाजो गोजौ अन्थाइ सानिफ्राय खेबदों आरोना आं बेखौ भिडिअ बानायदों माने बे गाहाया माने दुब्लिबारि बिफां हाग्रा बंग्रा आरोना ओरैबायदि समायना नुहुरो गोजौनिफ्राय नोंथांमोना सोरबाफोर फैफेराखैबा माने फैनानै बेरायफैनो हागोन आरोना बिराद मोजां बार खोलो खोलो खिन्थु बोथोरा दिनै माने एसे खुवा दङ बारा क्लियार नुवाखै आरो सानदुं दुंनायबा बिराद मोजां क्लियार नुगौमोन बिसोरो नायलाय बिसोर गासैबो फुजा होनो फैजोबनाय एकदमबारे आंनि जिंथाराव फैनानै भिडिअ बानायफैदों आरोना सोरबा ओमफ्राय आंखौ गलांजानो गिनानै माने बादा होलायबावदों आरो निमन्त्रा होननानै नायबावदो नै गोजौ गाखोबावबाय बारावनो नायबावदो नै गोजौनिफ्राय किसके साथ आया गोजौ बिराद मानसिफोर दं नै गोजौनिफ्राय
खुवा ओंखारबाय खुवा जोमै नायदो नै माबायदि गिथाव बाथावखा आरोना सोरबाफोर फैफेराखैबा फैनानै बेरायफैनो हागोन नै हाजो गोजौ सानिफ्राय माबायदि नुयो नायफैनो भिउसखौ दुनियाखौनो नुहुरनाय बायदि मोनलायलायो भिउनिफ्राय खुवा खुबायलै क्लियार नुला बिराद मानसिफोर फैयो फुजा होखांना ओंखारबोबाय नै आंखौसो लाहोबावबाय